बाय लोगोफोर एक्चुअली थांनाय हरावहाय जांख्रिथायनि थैसाम ओपनिंग जागायजेननाय बेखौ जों मैया हरावहाय नुनो मोनदों। जि जांख्रिथायनि थैसाम ना आरडी मोशन प्रोडक्शन ना बे फिल्मा हारिनि एसे लोब्बा दंफायो होननानै आं सानदों आरो जि जाथाय जानायफोरखौ होदों जि जाथाय जानानै थांनाय ना बेफोरो जेब्ला सोमावसारनाय अनलि एनडिएफबिनियावल' नङा बिएलटिनि समावबो जादों, जेब्ला एबसु आन्दलन जादों बे समाव जादों, जेब्ला एबसु आन्दलन जाजेननाय अब्लानो समाव जों बर'खौ खांख्राइ जानाय साम' जाग्रा बेफोरबायदि बायदिसिना होननानै जोंखौ नासयदोंमोन जों बर' हारिखौ। थिग बेजों लोब्बा थानायखौ माखासेखौ बेरखांनाय नुदों, आसा खालामदों सेकेन्ड टाइमावबो मोजाङैनो बेरखांगोन। माखासे गावथारनाय मानाय बेफोरबो जाय जाथाया मैयाहाय मोनसे जाथायखौ आं दुखु नांसिनदों। एक्सएनडिएफबिनि 24 बेट्सनि सासे सोद्रोमा बाक्सानि बियो, सासेया क'क्राझार डिस्ट्रिक्टनि टिपकाइ एरियानि मंगला जरा एरियानिमोन। बेजों लोगोसे बेखौ गोसोखांदों आं जेब्ला आं फुरा नायजोबदों मैया जाय जाथाया दिनै गावखौ सुसाइड खालामना लानाय, गावखौ गावनानै लानाय। जेब्ला मोनसे पार्ट दङ इण्डियान आर्मिजों गावलायनानै गुलि नांजानानै गाव सहायनो हायियाव, सानायखौ सहायनो हायियाव बा बेफोरबायदि दुखु दाहाखौ सहायनो हायियाव गावखौ गावनि पिस्तलजों गावना लानाय ना बे आरोखि। नैबे जाथाया जोंनियावबो जादों एक्सएनडिएफबिफोरनावहाय। बियो रासिन बहा जादों, केम्पआव जादों। गोदोहाय भुटान हाजोआव थानाय समाव सासेया बिहुं होननाय उदालगुरिनिमोन, बिबो गावनि आथिंखौ गावनानै लादों आरो आंनि मेगनावनो नुनाय बिखौ बिहुङा गावनि आथिङाव फेन्दायाव गावनानै लादों। ओमफ्राय आरो सासे बांलादेशआवहाय केम्पआवहाय चिटागां हिल ट्रेक्सनि हाग्रानि केम्पआवहाय बवालसुरि होननाय जायगायावहाय, आं एक्जेक्ट लकेसन जायगाखौ बुंजोबदों। बे जायगायावहाय जेब्ला आं देरानि दैदेनगिरिमोन अब्लानि आंनि आखायाव 50, 60, 70 मिनिमाम 70 जन बा 50 जन बेफोरबायदि 50 जननि गाहायाव मालाबाबो जाया। बे समाव ट्रेनिं बाइक गोदानावहाय बाक्सा डिस्ट्रिक्ट गोग्लैयो, बियो गावखौनो सुसाइड खालामनानै लादों। बिनि उनावहाय बै सासेयाबो 22 बेट्सनिमोन। बिनि उनावहाय आं जेला केम्प कामान्डार जायो अब्लाना गावसोर ट्रिटमेन्टनि थाखाय बा ओंखारनो हास्लाबाखै बा बे समाव सहायनो हायियाव, दुखु दाहाखौ खस्थ'खौ सहायनो हायियाव गावजों लोगोसे गुबुन लोगोखौबो लाना थांफादों। बिसिना मोनसेयावनो थायोमोन बिसोरो, चाइनिस राइफल होननानै बुङो। बे चाइनिस राइफलजों गावखौ सुसाइड खालामबाय, बिखायाव गावना लाबाय, सासेनि बिखायावबो गब्लंहैदों। थ' बे जाथाया एसे आंनो बिखायाव नांहैदों, दुखु मोनदों नायनानै। थ' जांख्रिथायनि थैसामाव गोबां जाथायानो गोबां बेरखांदों, गोबां बुस्थुआनो बेरखांनायखौ नुनो मोनदों। थ' जों जांख्रिथायनि थैसामाव अपेनिं खालामनाय जोंनि बर'निनो देंखोनि रानि होनना बुंजागोन बेखौ, मेथाइ खननायाव गासैबो जों उन्दै समनिफ्रायनो बे सुलेखा मेडामनि मेथाइखौ जों खोनासंबोबाय थानो मोनदों। रेडिअ' होन बा गुबुनावनो होन, रेडिअ' आर्टिस्टबो जों खोनासंबोनो मोनदों, उन्दै समनिफ्रायनो खोनासंबोबाय थानो मोनदों। मैयाहाय बै मेडामनि जिखिनि स्टेटमेन्ट होनाय बेखौसो जों दान्दिसे खोनासंनानै लादिनि। आंखौ बेखेवना लेंहरनायनि थाखाय आं आरडी मोशन पिक्चार्सनि गासैखौबो आरो लोगोसे प्रडिउसारखौ साबायखर जासिहरबाय। दिनैनि फिल्मा गोदोनिफ्राय ओंखारबोनाय माखासे फिल्मफोरनिफ्राय एसे एक्सट्रा आलादा, माने बे जिनिसा जोंनि हारिनि जांख्रिथायजों एसे लोब्बा दं। जेरै मा घटना जाबोदोंमोन, जोबनाय माबायदि अयथासार जोंनि मानसिफ्रा भुगिबोदोंमोन
बेफोर जिनिसखौ बे पिक्सारजों एसे बेरखांहोनो नाजादों दानि इयुन जोलैफोरखौ एसेसो मिथिहोनो दानि इयुन जोलैफ्राथ' गोदोनि बेबायदि जाथायखौ नुफेराखै मिथिया बे मोनसे गोथां जोंनि हारिनि माने इयुन जोलैफोरखौ मिथिहोनायनि मोनसे बे हिसाबै आंनि नोजोराव माने जों नायदोंमोन बर' फिल्म गोबां नुबोदों खिन्थु दिनै बे फिल्मखौ आङो एसे एक्सट्रा होननानैनो आं बुंगोन बेलेग जादों जोबोद मोजां जादों गासैबो बर' रायजो राजाफोरखौ आं नायगोन होननानै हास्थायगोन आजावगोन होननानै मिजिंथियो। थ' लोगोफोर नोंथांमोना सुलेखा मेडामनि जिखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ नोंथांमोना खोनाबाय जानांगौ। आसा खालामदों जांख्रिथायनि थैसाम फिल्मखौ गासैबो बर' रायजो राजाया बोजबनानै लागोन, एसेब्लाबो इन्जय खालामगोन बा मोजाङै नायलांगोन होननानै आं आसा खालामदों। थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बावनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।